जतन खुलुमबायखा आं दिनै मिडियानि बिसखां फायमानि मूल कारण खा लाइथानाय 17 तारिखनि सिनि त्रिपुरा हास्ते ताय बारा थाकतरनि गोरों जागाव गोबां कोकनि वातै नबार फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव बेलायखै अरन्दिक लायबायखा स्कूल कॉलेज प्राय ऑफिस रक बहायनो खायनानि उनु सेब साब रिङि थांका तामनि बागै हिमालय तैलो मानि बागै बिसि कलक मानि यागुलो ताख्लायनो जतनैसे गोबां अ जराव वातै बेलायखैनो फायखा अ वातै फायमानि बागै चिनि विशेषकर चिनि कामि आमचाइनि त्रिसारकनि दै बेगलायै कोपबलो मै बेगलायै नखुक बायबिख्या लामा जायजर बायबिख्या गोबांमा स्कूल नग्रक वागबायख्या आबनि लगे लगे फेरान जेटा कारेन्टनि खुटि रगलो हायनो कला लामा रगक लायबिख्या आबनि बागै चिनि बरक विशेषकर चिनि त्रिपुरा हास्तेव तावुक जरा 30 जना मत थैया आबनि बिसिङाव चिनि बरकनो गोबां हायमा दङ कारण चिनि बरक हाथाय तलाव नक थाङै दङ समतलक दंया दंनाफानि जागा गुरै बनि बागै जखन वातै रूप वामानि परेंगना हा नरंगै वागै चिनि बरक आगे थैबायखा आं साननाय बाखा मसे चिनि विशेषकर चिनि रोंफोरोंनाय रक आंनि डिपार्टमेन्टनि जरा रोंफोरोंनाय रक शिक्षक ताई अशिक्षक कर्मचारी रंना अवनतिनि कयना मुसुम फायदि जों जे ताखु बुखुक सं नखु कुरिङै तंबायखा मासाया मानि यांङै तंबायखा दैलम सजाक गोबांमा बेरामकलाय तंबायखा बनो सुबानानि बागै जों जत पाल बाक्सा खालायै तामातिया फिन तामाति केस हिन तामातिया निया हिन हियावै जत कर्मचारी रक जों जतन थांजा खालायै फायदि आ आमसेरगो थांगै जों माइरं माइखा रिसुम रलायनो एवं रलायनो बागै जत रोंफोरोंनाय रक विशेषकर आंनि रोंफोरोंनाय रक आं कयो रोंफोरोंनाया बादेबो चिनि गोबाङा सरकारनि कर्मचारी रक दङ बरनो आं कयो बर जतन फायदि नरगले किसु मिसाफान मानि तंजामाबा जोंबो जा मानसिया सुबालाय दङ आमसायाव थाङै जान आमसायाव थाङै अ जरावनि आमसायानि आमसायनि करै जत आपद माने बिपदक लायजागनायनो सुबाना बागै जों जतन फारि साकथालायनो ताई जरा विशेषकर जरा बुबाग्राना हामजागै तंनाय रक नरक मुखना चिनि बुबाग्रा ननो मेसेज रेखा नरक जा मानवानि नरक रिबायदि नियाखैबा फायदि जों ग्रुप खायै जा मानवानि तलांनायै जों बंनि बुसखाङाव थाङै बासावै बंनो सुबालायो हामबाय सार ताबुक सुजुरते ओ निनि तारपर एडिशनल सिउनो जों साका चिनि जे 29 टा जे ताबुक चिनि आईएएस ऑफिस तमानि आबनि आन्दाराव जे ताबुक 1633 टा जे स्कुल तमानि बो रुंनग्रक नस्तंखा आबो रिफुट जों जेहेतु स्कुल बन्धन दङबा जों खूब समबत बुसखांनि 28 तारिख बिसिङाव कमप्लिट दङ जों आबो जखन कमप्लिट नाय आ रिफुट जखन माननाय आबनि परिनो जों स्टेट गभर्नमेन्ट बा सेंट्रल गभर्नमेन्ट जों चिठिनो जों हरनाय दाक्ति खाय आ स्कुलनो सांदों आंखौ गोबांमा हस्टेलनि साइडवाल रक काख्लायबायखा लामा रक काख्लायबायखा बाबो रक्तसिन किसु सिन और फायसबाय खबर गाबो ताबु का खबरनि न तैनो जों ताबु त्रिपुरा चिनि जत इंजिनियर नबो एडिसिनि जत इंजिनियर जों साका स्टिमिट खायै बड़ बुस्थु ताव खदिन का अपन स्टिमिट खायै कागज रिहदिसनो
लगे लगे जों और स्टेट गभर्नमेंट चिनी आबो तो फानख्रै स्टेट गभर्नमेंट आरो सेंट्रल गभर्नमेंट थानि जों आबो रहरजानाय हिंगाय जे परिवाराव खतिंखा आबोनो जों बाहाय जुबायमान आबो जों ऑफिस ऑफ क्लबमानि परेनो जों वान सुलायनाय दा ते कैसे टीएफ है को कर्मचारी संगठन मिथानी जोंफोर जतो सांगो बासानानि बागै कयखा अब सदर मिसिन अब हाके पाट कोनो सदर सुदुर करे आनि कय मुंगा सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरा टीएफ नि चिनी जतो ब्लक आबंका पॉलिटिकल ब्लक जेमन विधानसभा भित्तिक चिनी जे ब्लक माने जतो ब्लक नि चिनी आदम र आरो तो चिनी जतो कमिटि दंगो आं टीएफ नि कोनो मुंसा इनचार्ज गैया हायबाना मा कय मानसि जेहेतु साइथां अंकाय ताबु जतन से कबांगको अंकाय सिनी टीटीए दि सिनी रों बेलेगन बिसि बांगको आबोनि बागै जों तिन नरमि बुसकांगो फायै जतो टीएफ नि सिनी सेंक्रा दगनो बरंनि माया गोनां खागोनां रगनो जतन आं बांगो कन्यार बागै आं बुसकांमा फायो फायदि जों जतन मुंसा लायो जा मानमानि जों रां फैसा माइरं माइखा रि जमलायो जों पालखै जों थांलायो जेखाने सिनि बररक बिरमाना प्लाय दंखा जों आरो थांलायो बंनो सबालायो आबसुतनि नर्थ वेस्ट दलाय बा साउथ नि करे बेसिबाग सिनि खतिंखा साउथ गुमुटियो साउथ बे गुमुटी आरो बेलाय बेलेखा खतिंखा आबन परे जांगो गुमुकुटी रगो वेस्ट को कबामानंखा हाइपर आबुन से जत से बेसिबाग अंखा साउथ बाय गुमुटियो सर मेटा कैसे नोका सिनी त्रिपुरा स्टेटनि सीएम सर डॉक्टर मानिक साहा रामनगर थांगै साइलाकनि सेग्याफोर गावका तैनो खुंजा तांगे रिजनाय तै थैनायनि बाबु खाना बाथा रिजनाय ताबुक सिनी कैसे अंको त्रिपुरा सरनि खरजन खुंगो पाना ताकु जते रांदि रम सगुनि व्यवस्था करि सीएम बो खाते अबरे ताबुक खाना बेलेखेरा हामबाय नों बक्समानतै जों जेखाने जों सेबानो पुइलाव जों सिनियर उनका तेलेंगुर साकमागा नरबोखा sampai puila tija kasini sai kroksa बहु स्टूडेंट आं दिनै मिया बंनि प्रेस मीट नखा एडुकेशन डिपार्टमेंट नि बिनि डिपार्टमेंट आव खरबसु थिगा स्टूडेंट थिमा खबर द मजे खबर रिनि साव आबो क्लास 9 पय दङ क्लास 9 दा 9 नङा स्टूडेंट गाबनि लगे लगे उसगामो जेखाने सातजना एकलगे थिमा जागा बसिन स्टूडेंट दङ गाबो तिरो कम्पेसेशन रामनगर जवाब जे रांनि मारि दियो जों कयनाय राज्य सरकार अर्थिक समपरिमाण चिनि त्रिपुरासा जे परिवार थैबायका आ परिवार नक थांगैताय रांगानानै दं आबो चिनि डिमान्ड दंनाय जुदि आबो जुदि बरमानि आंखाय जों चिनि बुबाग्रानि बिजिंतै जों बमनो सारिनाय जेसेखायपानो उथम जों आबोनो आदैसिमा खायनाय केंद्र गभर्नमेंट बखाते सागले जाखा जतनु खुंगो मानाय ने तापु जरते थांगि बनाया कोसिनि सीएम त्रिपुरानि ने तापु जरते कुनु खुस खबर ना हाजागे कुनु हने जुकुरो सेजि दं ताको ताबु तो साइथेंगा अजराव तो सीएम नि मिनिस्टर नि जत डिपार्टमेंट जारा डिपार्टमेंट दै तमाय जों जत्तो से जाबिक लायना ताबु सीएम तो हेलिकॉप्टर गुरि हेलिकॉप्टर तो बसु 30 बिस नुखलायो आसल जो परिवार एफेक्टेड एरिया बर जो तांखाय जाय तंखा तांखाय नों तंखा आबरक जत जागा तो पुसुगिया जे ब्लॉक बा विभिन्न एसडीएम बा डीएम नो जे दायित्व मानि आ दायित्व गोबर सठिक पालन खाया जे जों माने कबामा जागा ननि बिसिंति सुनुखा ताबुसु जरा कोनो प्रशासनिक नि बरक आसु एकड़ के हजार एकड़ तैलम होई हासिंसा बोले रोई चिनि जत ताकलायनाय जे हुबार नि आसु परिश्रम खालाय आसु रां खरच खायमोन बेबां नस्त होया ताबु पर्यन्त हुबार बेदेन बिसिंतै ताबो जों साजामार मुयाखौ गावमा कारेन्ट खुदिर प्राय एक सप्ताहनि बर कारेन्ट सिंयान दंखा ताबो साजायाव कारेन्ट डिपार्टमेंट नि माने पावर डिपार्टमेंट नि जे मुसु खतिंखा बा मुतिं तंखा बा जों जुद्धकालीन जों सामथां दङ हाइके दङ इराइके दङ अबरो किसे लैब्स दङ विशेष के चिन एरिया चिन बरंनि एरिया नो सबसे ताऊ पर्यन्त अरब बि मातृश्रा बाजी को बखाय
nini hari tabuk je nuk tong kai nini hani nuk jagai tong जों जा एदिसे हापां किसा किसा जे तंगमानि बाय आरो जोंनो डाइरेक्ट तुंगनि हयते ताव अमा हाय कुनु जोंनो फेसिलिटि जायगा जेनि कुनु आलादा खायरां जायगा गाय ओ आलादा खायरां जोंनि मानि थांगान गाय जों मोनसे यात्रि गोबांमा जायगा बर थांगे जों आ जायगा थांगे जों बंनो सुबासु खायमा खामता हेनु ता पर्यन्त अमथि अमुयाखौ अमनि बागै स्टेट लेभेल जे अमनि तुजि आसु लेबेनि आबनि फला तामुनो सिनि तो मिनिस्टार बथांगा एमएलए रथांगा थांगै ताबु सर्वदलीय मीटिंग खायमानि यागुलो ताव ताव स्टेप नाजागनो आबो ताव जरानो सानाय जरानो जोंना सिनलाय दं हामबाय सार